Hi guys, माबोरै दं नोंथांमोना welcome back to my Burmol MRY YouTube channel नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव बरायनाय गासिबो नै दा जोङो थांगासिनो दं आदा बाजैमोनजों बेंगालुरु टु गुवाहाटी ओरैबायदि मोजां जायगाया नायनो लामाफोरा हरावबो बुहुद लाइट मोजां जायो लामा सेर साइडथिं फुल बागान खालामना दोनदों ओरैबो ओरै लेफ्ट साइडथिंबो राइट साइडथिंबो थांनाय फैनाय लामा दंखायो ओरैबायदि हाइ-फाइ जोंनि गुवाहाटीयावसो जेबो गैया लामायावबो जेबो गायनाय गैया एयारपर्टआबो गैया लांखासिखा जेबो गैया नै नायदो लोगोफोर माबायदि इमान मोजाङै थांनाय फैनाय बे थांनायनिसो फैनायना ओरै दं ओरैबायदि मोजां आरो लासैनो बिराद मोजाङै फैयै जोङो कारजों ओंखारनानै जोङो एसि बासाव गाखोबाय एसि बासाव जोंखौ लांसिगोन लांनानै फ्लाइट खाथियाव जोंखौ हेगारहैसिगोन बिनिफ्राय गाखोनांगौ गावबा गाव नै नायदो मोनफ्राय जोङो दा फ्लाइटआव गाखोग्राया मोननै थायो सिगांथिं मोनसे आरो उनथिं मोनसे जायफोरनि सिटआ सिगांथिं बिसोरो सिगांथिं गाखोयो उनथिं गाखोयो लाबाय आंखौ भिडिअ ला होननानै बुंदों आङो फिदिंनानै ओरै फिदिंनानै होबाय नायदो नै आकाशा एयाराव जों थांगोन आकाशा एयाराव नै हाबफैबाय जोङो आंथ' भइसखौ अफ खालामनाय जाबाय रानि दं बाबै दं आदा दङ नायदो नोंथांमोना आंथ' सिगां फेसबुकफ्राव बहुद होखांबाय भिडिअफोरखौलाय थांलाय फैलाय जाबाय थायो आङो फ्लाइटजोंनो लोगोबो गैया ना हारसिंनो देग्लायसो बोरैबा लोगो मोनबाय भिडिअआ एसे पुरानामोन आं दा ओरैनो थानायखाय होनाय जाबाय नोंथांमोनखौबो नायथो होननानै सिटआ खालि जानानै दं खमसे खम बिदिनो 300 जनसोनि सिट दं इयाव 300 जन फ्लाइट गंसेयाव 400 अबेबा गिदिरफ्राथ' 800 गाहाम जानायबो दं गाखोदों हाबफैदों ओरैबायदि माने इमान बुरजा ना फ्लाइट गंसेयाव 300 जन गाखोनायाबो इमान इजि नङा हाबखोनायावनो बहुद टाइम लायो सिट नागिरनांगौ ना सिटआ माने ओरै साइड मोनसे सिटआव साथाम जिराय जायो सिगां गेजेर आरो विन्ड'ज खाथियाव जायो बिसोरनि दामफोरा बारा जायो टिकेटनि प्राइसफ्राबो एयार हस्टेस बुहुद गाखोबाय आङो एयार इन्डिग' गाखोबाय बेनिफ्राय बिस्तारा फ्लाइटआव गाखोबाय बेनि उनाव नेक्स्टआव दा एयार आकाशा एयारनिफ्राय नेक्स्टआव आङो गाखोगोन एयार इन्डिया गासिखौबो गाखोनो नांगौ खिन्थु इन्डियाआव बयनिख्रुइ एभेलेबेलसिन फ्लाइटआ जाहैबाय इन्डिग' आं बुहुद गाखोबाय ओंखायनो आं बेलेगाव गाखोना नायदों आं आरो मा बुंबावनो लोगोफोर जों दाबो जिरायनो मोनाखै मानसिफ्रा जिरायदों नागिरनायाव बहुद टाइम लायो सिट नागिरनाय जिरायनायाव हाखु दाखु जाया लासैसो जिरायनो गोनां जायो नायै सासे बाय सासे जिरायनांगौ आंखौबो लाबाय एसे भिडिअ ला होननानै आं लाबो ओरैनो जाबा लादो बे समाव इउटुबार नङामोन आं दा इउटुबार जाबाय फ्लाइटआ बिरनायाव बोरैबा गोसोखौ खें मोनखांलायो हाददावलायो खेबसेनो ओरै स्पिडै गोसा खारनानै खेबसेनो गोजौ सिदा दावखोनानै होयोना इयावनो माने बिखाखौ ख्लाब मोनगुलायो जों गाखोबाय थाग्रा नालाय बारा जेबो मोनला जायफ्रा गोदान बार्ता बुलाय बिराद गियो माने दा बिरनायाव बिदि गोजौनिफ्राय रोमै नुहुरो रोमै दंफां न'फोरखौ ख्रि गोबोरखि बायदि नुहुरो एसे गोजौ बिरलांबा आरो बांसिन फिसा नुलाङो बिनिफ्राय थाङै बिरनानै गोजौथाराव लास्टआव सहैबाथाय जेबो नुहुरला एसे गोजौ थांबाथाय रोमै नुहुरो खुवा खोबनाय एसे एनै लास्टआव थांबाथाय जेबो नुस्राहैला सासे बिरबाय गुफुर
For your safety, please remain seated until the seatbelt signs are switched off. You may now use your mobile phone. Please exercise caution while opening the wine compartment and ensure that you have taken all your personal belongings with you. गाहायाव फैयो लासै लासै गाहाय गाहाय जाबोयो मोननो हायो साइडआ बाख्लाय जाबाय दा साइडआ मोजां मोनदों 가슴살 뭔다 뭔다